उदखारि बेरेखा सान फालिनाय हाबाफारि अदेबानि 30थि जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि थैनाय सान आरो बे दिनखौ उदखारि बेरेखा सान हिसाबै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा 2000 मायथाइनिफ्रायनो फालिदों आरो बे फालिनाय हाबाफारियाव दिनै बाहागो लानो हानाय जोंनि एबसुनिनो बारग' आफादगिरि मानगोनां उरखाव गोरा ब्रह्म सार बिथां आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय एबसुनिनो बारग' आफादगिरि मानगोनां दिपेन बर'आरा आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनिनो मानगोनां बिथांनि बिसि बाजै बानुमति बसुमतारी आरो बेवहायनो बाहागो लानो हानाय बे 13 नं चिरां दुवार समस्तिनि मानगोनां MCLA मानगोनां बिथां आरो बेवहायनो बाहागो लानो हानाय जोंनि एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि आरो लरेन्स इस्लारि बारग' MLA आरो लोगोसे जोंनि बावहाय बारग' MLA कमल सिंह नार्जारी बिजनीनि आरो लोगोसे बेवहायनो बाहागो लानाय जोंनि एबसुनि मानगोनां गुबुन गुबुन बिबाननिफ्राय बारग'लांनाय नुजाफैनाय दैदेनगिरि नोंथांमोन आरो बेवहायनो बर' थुनलाइ आफादनि चिरां जिल्लानि मानगोनां आफादगिरि बिथां आरो ट्राइबेल संघनि बोसोनगिरि मानगोनां सार बिथां आरो बेवहाय बाहागो लानो हानाय जोंनि गासैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि लोगो नोंथांमोन आरो बेवहाय बाहागो लाफैनाय फरायसा नोंथांमोन दिनैनि बे उदखारि बेरेखा सानजों सोमोन्दो लाखिनानै नोंथांमोन बयनिसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फुंबिलिनि गाहाम हामलायथि आरो जांख्रिथायारि गाहाम हामलायथि नोंथांमोन बयनोबो बावहरबाय। जोङो दिनैनि दिनखौ जिबादि जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गासै बर' माहारियारि एबा माहारिनि जानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जेरावबो जोंनि आफादनि फिरफिलाखौ जोङो खावसेगिर होयो मानोना बिथाङा बर' माहारियारि आफादनि आफादगिरि थानाय समाव बिथाङा मुंख्लं जाबाय आरो बिथांनि बे गोमालांनायखौ जोङो दुखुजों लोगोसे जोंनि माहारियारि मोनसे बागदाद सासे दैदेनगिरि गोमानायनि एबा गोमालांनायनि दिन हिसाबै जोङो दिनै बेवहाय बेबायदि मोनसे खास्रि बिस्रि गोमानायाव जोंहा बेखौनो जोङो उदखारि बेरेखा सान हिसाबै जोङो सारा बुहुमाव एबा जों मिथियो जे जोङो बेबायदि मोनसे थासारिजों बयबो सुबुं माहारिया भिक्टिमाइज जायो। दा बेनिखायनो मानगोनां नोंथांमोन दिनैनि बे उदखारि बेरेखा सान फालिनायाव जों गासै बर'फ्रा आरो जोंनि बेबायदि सासे मैखोम बर' माहारियारि बादनि दैदेनगिरि गोमालांनायनि उनाव नोंगौ बिथां गोमालांनायनि उनाव बर' माहारिनि गेजेराव आरो बै समनि समब्रा समब्रि जाय दैदेनगिरि नोंथांमोन दिनै जोंजों लोगोसे बावहाय नुजानाय मानगोनां उरखाव गोरा ब्रह्म सारनिफ्राय लानानै बयबो जाय बिथांमोनहा दिनै न'खरनि मानगोनां आरो लबेन आरो बयबो जोंनो आरो हारियाव मोनसे दुखु गालांदों। नाथाय दिनैनि थांना थानाय जों साफ्रोम जोहोलाव लाइमोन आरो दानि एबा इयुननि जों साफ्रोमबो बर' माहारिनि साफा साफा सुबुं हिसाबै जोङो बिथांनि उनाव जोङो दिनै बिथां जोहोलाव बायदि जानो हायाब्लाबो बिथां जोहोलावनि माहारियारि खान्थिखौ लानानै जोङो बर' माहारियारि बादनि आरो बर'नि साब नेसनेलिस्ट आइडियलजिखौ लानानै दावगालांनांगौनि मोनसे बिदिन्थियाव जोङो गोख्रोंसिनै गाव गावनि आथिङाव गसंथानायनि थाखाय जोङो बेखौ मोनसे बिदिन्थि महरै लानानै आरो जों साफ्रोमबो उदखारिनि बेरेखायै दिनै गसंथानायनि मोनसे थिरांथायाव जोङो दावगालांनांगोन।
जों मिथिगौ उदखारिया बुहुमाव आरो जोंनि ओनसोलाव आरो इन्डियानि सिङाव गुबुन गुबुन महरै जोङो दिनै उदखारिनि गोसारथायखौ नुयो। दा बेजों जोंनि ओनसोलावबो जों गोलाव सम बेबायदि गुबुन गुबुन रोखोमनि जोंनि गेजेराव माखासे उदखारि एबा उदखारनि एन्टि टेरर एबा टेररिजमनि माखासे फिल्म जाथायफ्रा जोंनि ओनसोलाव आसामाव जायो। नाथायबा दिनैनि जुगाव आसामावनो जा इन्डियायावनो जा एबा पृथिबियावनो गुबुन गुबुन रोखोमै बेबायदि माखासे टेररिजमनि खामानिया सोलिदोंब्लाबो जोङो बड'लेण्ड आरो आसामनि सिङाव जोङो जोंनि ओनसोलाव बेबायदि माखासे जोंनियाव गुस्लायलांनाय एबा उदखारि एबा टेररनि खामानिया एबा टेररिजमनि एक्टिभिटिसा जोंनि ओनसोलाव बियो जिबायदि मोनसे गुस्लायनाय मुगानि खाबजों गुबुन गुबुन महराव दिनैहाय नन भाइलेन्ट महरावबो बियो मोनसे टेररनि खामानि जाबाय थायो। दा बेनिखायनो मानगोनांथांमोन जोंनि समाजाव जोंनि हादोराव जोंनि ओनसोलाव जोङो नुयो जे जोंनि दा आथिखाल समाव गुबुन गुबुन नन भाइलेन्ट नेचारनि माखासे टेररिजम खामानि जायो। दा बेखौ नन भाइलेन्ट होनोबा बिदिन्थि महरै जोङो नुयो जे जोंनि गोबां जोहोलाव लाइमोनफ्रा फेग्रा मुवा लानानै ड्राग्स लानानै दिनै न'खराव दुखु लाबोयो, समाजाव खहा लाबोयो, गाव गावनि थासारि एबा गुबुन गुबुन समाव जाखांख'हायै गावखौ माने उदखारिनिफ्राय एबा बेबायदि नाख्रेब जानायनिफ्राय उदांस्रि गैयै बेबायदि मोनसे समाजाव गोबां बिदिन्थि महरै दिनै जों नुनो मोनो। सानथाम सिगाङाव सासे लाइमोन गसाइगाव थैदों आरो बे लाइमोनाबो ओरैबायदि 19 बोसोरनि लाइमोन, नाथाय बिथाङा माने निसा लाब्रेनानै ड्राग्सनि अभारड'सआव बिथाङा रुंसारि जायो। दा बेनिखायनो जोङो मिथियो मोनफ्रोमबो बोसोराव जोंनि ओनसोलाव बड'लेण्ड ओनसोलाव बेबायदि गोबां माने खैदां खैफोद जाय बेबायदि मोनसे समाव एबा बेबायदि नाख्रेब जानाय ड्राग्सजों गोग्लैयो बियो मोनसे काइन्ड अफ टेररिजम। मानोना दुखु लाबोयो, खहा लाबोयो आरो न'खराव एबा दिथागिरि बिमा बिफानि सायाव समाजनि सायाव बियो जोबोद खहा लाबोयो। दा बेनिखायनो मानगोनांथांमोन बेफोर मोनसे बिदिन्थि आरो जोंनि ओनसोलाव गुबुन गुबुन रोखोमै दा आइजोफोरनि सायाव गथ'साफोरनि सायाव आरो दिनैनि जुगाव साइबार क्राइमनि गेजेरजों अनलाइन फ्रड खालामनानै आरो गुबुन गुबुन रोखोमै गोबां सुबुंफ्रा भिक्टिमाइज जायो। दा जाय सुबुङा बेबायदि एट्रसिटिस बेबायदि नाख्रेब जानाय बेबायदि सुसि जानाय आरो सैनांनाय बेबायदि थासारियाव थानायखौनो जों बयबो मिथिगौ बेयो मोनफा मोनफा रोखोमनि उदखारि नेचारनि बेयो मोनसे खैफोद। दा बेनिखायनो दिनैनि जुगनि लाइमोन आरो दिनैनि समाजाव जोङो बेफोरबायदि माखासे गुस्लायनाय एबा सोलायनाय मुगानि उदखारिनि माखासे थासारिखौ जों गैया खालामनो थाखाय एबा बिनिफ्राय गोजानाव थानो थाखाय सांग्रांथि होलांनाया बे जोंनि बयनिबो बिबान। दा बेनिखायनो मानगोनांथांमोन जोङो मिथिगौ जे दिनै बे गासैबो माने थासारियाव जोंनि बर' माहारिनि गेजेराव बर' माहारिजों एबा बर' हारि हिसाबै जोङो मोनफ्रोमबो बे उदखारिनि मोनदांथियाव जों रावनिबो गेजेर नङा। दा बेनिखायनो दिनै जोंनि थांना थानाय एबा जोङो बयबो गोदान लाइमोन फरायसा नोंथांमोन जोङो बयबो बिनिफ्राय मिथिनांगोन जे उदखारिनि गियानाव जोङो दिनै फोजोबलांनायनि लामायाव नोंथांमोना मिथिगौ दा जोंनियाव सिलाइनि आन्दोलन जोबथ'बाय। बेजों लोगोसे जोंनि ओनसोलाव दा सिलाइजों एबा दावहा नांनायनि मोनसे थासारियाव आरो गुबुन गुबुन गावजों गाव दिनैहाय माने अनलायनाय गोरोबलायनायनि खामानि मावनायखौ लानानै जों बयबो दिनै मुखुब जानांगौ। दा मोनसे समाव जों बर' हारिया बेखौ एक्सपिरियेन्स जाबाय जे गावनि नेशनेल आइडेन्टिटिखौ लानानै दावगानायनि सायाव गावबा गावनि दिनै बर' हारिनि गेजेराव नेशनेल आइडेन्टिटिखौ लानानै बे उदखारि एबा टेररिजमनि थाखाय एबा गुबुन गुबुन रोखोमनि जोंनियाव दावराव दावसि जानायनि थाखाय जोंनि बे नेशनेल आइडेन्टिटिनि इउनिटियाव बर' नेशनेलिस्ट आइडेन्टिटिनि इउनिटियाव बियो जोंखौ खहा लाबोदों। दा बेनिखायनो दिनैनि गोदान जोलै लाइमोन नोंथांमोन जोङो मिथिनांगोन जे दिनै जोहोलाव सोमदोन बसुमतारिया सासे बागदाद दैदेनगिरि हिसाबै बर' नेशनेलिस्ट आफादनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन आरो बेनिखायनो जों साफ्रोमबोआ बेखौ बिदिन्थि महरै लानानै आवगायलांनांगोन जे दिनैनि जुगनि जों बयबो थांनानै थानाय गोदान मुगानि फरायसाजों लोगोसे साफ्रोम दैदेनगिरिया बे बिदिन्थिखौ जोंनि हारियाव मोनसे नेशनेल आइडेन्टिटिखौ लानानै बर' नेशनेल आइडेन्टिटिखौ लानानै बे नेशनेलिस्ट आइडिअलजिखौ लानानै दावगालांनायनि मोनसे खाबु हिसाबै थुलुंगा हिसाबै जों लानांगोन। मानोना दिनै जोंनि समाजाव जोंनि हारियाव बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव जोङो मोनसे पिस
एबा गोजोन एबा जोंनि हारमनि बिदा फंबाय गोरोबलायनानै गावनि हारियाव गुबुन गुबुन रोखोमै माने बायदिसिना दावराव दावसि जानायखौ फोजोबनानै जोङो दावगालांनायनि सम जाबाय मानोना गोलाव सम जोंनि बे सोमावसारनायजों जोंनि गुबुन गुबुन रोखोमनि सोमावसारनायनि खान्थियावनो जोङो बेफोर माखासे बर' नेशनेलिस्ट एबा जोंनि जौगाथायनि माखासे हेंथायाव जोंनि हारिया गोलैसोदों दा बेनिखायनो मानगोनां नोंथांमोन जोङो खावलायगोन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आरो बेजों लोगोसे जोङो नुनो मोनो जे दिनैनि बे उदखारि बेरेखा साननिफ्राय जोङो मोनसे गोख्रों मेसेज आरो गोख्रों खौरांखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सारा बुहुमाव थानाय बर' माहारिनि थाखाय आरो थांनानै थानाय दाब दाब जायगायाव गावनि बर' नेशनेलिस्ट आइडेन्टिटिखौ लानानै थांनांगौनि थाखाय आरो जोंनि दानि बांसिनै जोंनि लाइमोन जोंनि जोहोलाव गासिबो नोंथांमोनानो बिनि बिबान आरो बिनि रेसपन्सिबिलिटिया जोंनियाव बांसिन दङ मानोना बे बांसिन बिबानखौ लानानै बांसिन रेसपन्सिबिलिटिखौ लानानै जोङो उदखारिनि बेरेखायै गुबुन गुबुन रोखोमनि आथिखालनि जुगनि जाय बिदिन्थिखौ दहाय आं बुंदोंमोन दा बेफोरबायदि माखासे बिदिन्थिनि हेंथायै जोङो लाइमोनफ्रा गसंथानांगोन दिनै बुहुमाव बेबायदि गुबुन गुबुन रोखोमनि जाय उदखारिनि थासारिया गोबां रोखोमै न'खरखौ नाख्रेबनाय समाजखौ गोलैसोनाय बिनि बेरेखायै गसंथानायाव आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेबायदि उदखारि थासारिखौ सांग्रांथि होनायनि बेलायाव जों दिनैनि थांना थानायानो बिनि सायाव जोङो गोख्रोंसिनै खामानि मावनांगोन दा बिनिखायनो जोंनि लाइमोन गासै जोंनि मावथि नोंथांमोनखौबो खावलायबाय जाहाथे बियो बर' माहारिनि गेजेराव अराय सांग्रांथियाव बियो अराय सम थानांगोन जाहाथे जोङो जेखि जाया समाव जेखि जाया थासारियाव जोङो मोनफ्रोमबो रोखोमनि उदखारिनि बेबस्थाखौ जों बर' हारिनिफ्राय फोजोबलांनो हायो मानोना दिनै गिख्रंथाव महर मोनदों दुलाराय बर' फरायसा आफादाबो गोबां खैदां-खैफोराव बेखौ फोलोमनो हायाखै सांग्रांथियाव लाबोजोबनो हायाखै ड्राग्सनि खोथाखौनो बुंदो साइबार क्राइमखौ बुंदो भाइलेन्स एगेन्स्ट उइमेन एन्ड चिल्ड्रेन बेखौ बुंदो आरो गुबुन गुबुन रोखोमै दिनैनि समाव मालाबा माने बेबायदि अनलाइनाव एबा ससियेल मिडियानि गेजेरजों दुसिलायनाय माने सोंखारिलायनाय बेफोर गासिबो मोनफा रोखोमनि उदखारिनि एक्टिभिटि दा बेनिखायनो दिनै जाय बेबस्थायाव नन भाइलेन्स नुयो नाथाय बियो इमोसनेलि नाथाय बियो सुबुं माहारिनि गेजेराव लाजि फोनांनाय बियो सुबुं माहारिनि गेजेराव खहा जाथाव माखासे खैफोद गोनां बाथ्राफोरखौ लानानै दिनै हारियाव बेफोरो मोजां नङा दा बेनिखायनो बर' हारिनि गेजेराव जोङो बेफोरखौ फोजोबनायनि थाखाय आरो उननि समाव जाहाथे जोंनि हारियाव बेबायदि खौसेथि आरो गोरोबलायनायजों दावगालांनायनि मोनसे बिदिन्थियाव जों आगान सुरो दा बेनिखायनो मानगोनां नोंथांमोन जोङो दिनैनि समाजाव जोंनि हादोराव जोंनि ओनसोलाव नुनो मोनो इन्डियानि सिङाव गोबां रोखोमनि दाबो टेरर एक्टिभिटिसा जायो दा बेनि बिथिङावबो जोङो मिथिनानै बेफोरखौ सांग्राङै जोङो दुसिलांनांगोन सांग्राङै जोङो सांग्रांथि लांनांगोन आरो बेफोरखौ जोङो दिनै हेंथा खालामलांनांगोन दा नोंथांमोना नुयो मालाबा सरकारनि बेबस्थाजों आन्दलनकारिफोरखौ नाख्रेबनायावबो बेबो मोनसे काइन्ड अफ टेररिज्म जानानै थाङो दा बेनिखायनो दिनैनि समाव दाखालि दिल्लीयाव जानायखौ लानानै सुप्रिम कर्टनिफ्राय लानानै भारत सरकार आरो गुबुन एजेन्सिसफ्राबो दिनै बेफोरबायदि माखासे डेम'क्रेटिक आन्दलननि सायाव डेम'क्रेटिक माने मुभमेन्टनि सायाव बेबायदि नाख्रेबनाय सुसिनायखौ लानानै दिनै गुलि गावनायखौ लानानै आरो गुबुन रोखोमै बयबो बेखौ हेंथा खालामदों मानोना गभर्नमेन्टनिफ्राय बेबायदि मोनसे एट्रसिटिस जानाय एबा बेबायदि जाथाय खालामनायाबो मोनसे काइन्ड अफ टेररिज्म दा दिनैनि समाव जोङो बेफोरखौ नोजोर लानानै आरो बे गोलाव समाव जोङो बर' हारिया मिथिगौ आरो दिनैनि जोहोलाव लाइमोनफ्रा गोसोआव लानांगोन जोङो बे गासैबो माने जिखिनि जालांबाय जिखिनि जोंनि हादोराव जोंनि बर'लेण्ड ओनसोलाव जोङो सैनांबाय आरो बे सैनायनि उनाव जोंनि हारिया बेबायदि मोनसे गोख्रों गोरोबनो हानाय गोख्रोङै गनायनानै लानो हानाय गोख्रोङै जुजिलांनो हानाय बेयो मोनसे रेजिलियेन्ट बर' हारि जाबाय आरो बेनिखायनो बे रेजिलियेन्ट बर' हारिया आरो बेबायदि मोनसे गोख्रों माहारियारि बा थानाय हारिया दिनैनिफ्राय लानानै जोङो जाहाथे उननि समाव मोनफ्रोमबो रोखोमनि बेबायदि मोनसे उदखारि खामानि जायोब्ला सोंखारिफिननांगोन जोङो बिनि सायाव हेंथा खालामनानै सांग्रांथियै जोङो बेखौ फोजोबनायनि लामायाव जों आगान सुरनांगोन दा बेनिखायनो मानगोनां नोंथांमोन दिनै जोङो मिथिगौ जे बयबो माने जोंनि हारियाव आरो जोङो बयबो माखासे जोंनि माहारियारि बादखौ लानानै जोङो दिनै खामानि मावनायनि बेलायाव गुबैयै जोङो बयबो
बयबो गावनि माहारियारि बादाव आरो गावनि हारिनि गोरोबलायनाय अननायखौ लानानै प्रायरिटाइज खालामनांगौ गिबिसिनथाराव बेबायदि खामानि मावनांगौ जाय हारियाव गावस्रानाय लाबोआ जाय हारियाव गोरोबलायनाय लाबोगोन बे खामानिफोरखौ आवगायनानै बे खामानिनि बिथिङाव नोजोर होनानै जोङो समाज दाफ्रामनायनि खाबुखौ बेबायदि जोङो गोरोबनानै लांनांसिगोन मानोना बेबायदि उदखारिजों गुबुन गुबुन रोखोमनि उदखारि थासारिखौ जोङो गैया खालामनोबा दिनैनि समाजाव खामानि मावनायनि गेजेरजों समाज दाफ्रामनायनि खामानियाव ससियेल कनस्ट्राक्सननि खामानियाव जों बयबो बर' फिसाफ्रा थांनानै थानाय हिसाबै नेशनेलिस्ट आइडियोलजिखौ लानानै गावनि हारिया माबोरैबा हारमनियासलि गोजोननायजों गोरोबलायनायजों अराय समनि थाखाय जोङो बे बिथा मोनसेयाव थांनानै थालांनो हागोन बेखौ नोजोर बोनानै गावनि राव थुनलाइ हारिमु गावनि गासै सोरबिथिं दावगानायखौ रांखान्थि दावगानाय फरायसाफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि खाबु दावगानाय आरो जाफुंसारनायखौ हास्थायनानै जोङो माहारियारि बादनि गोसोजों खामानि मावनाया गुदि जानांगोन आरो बेनिखायनो बेबायदि मोनसे बिदिन्थिखौ दिनै जोङो जोहोलाव सोमला बसुमतारी बिथांनिफ्राय लानानै जों दावगालांनांगोन मानगोनां बिथांमोन जोङो दिनै बे हाबाफारियाव जोङो बेबायदि गिदिर मेल लायाखैब्लाबो जोङो बे जोबजोबनायनि उनाव जोङो उदखारि बेरेखानि सागान होनायनि उनाव जोंनि गेजेराव बावहाय आरोबाव जोङो देग्लायबो जोङो थै दान होनाय हाबाफारि लादों मानोना नोंथांमोना मिथिगौ जे गोबां जाय बिथांमोना जब्रा जानानै हस्पिटालाव थायो गुबुन गुबुन रोखोमनि जब्रायाव गोग्लैसोनानै थायो अब्ला हस्पिटालाव थानानै दिनै बिथांमोना गोबां न'खरनि गोबां सुबुङा बेवहाय मोनसे गिख्रंथाव थासारियाव गोग्लैयो जेब्ला नांगौ समाव थै मोना आरो बे नांगौ समाव थै मोनैनि थासारिया बेबो मोनसे उदखारिनि सम जाय उदखारिया माने गोसोखौ बायहोनाय गोसोआव दुखु होनाय न'खरफोरखौ सोंखारिनाय थै मोनाबा थैसिगोन दा बेबायदि मोनसे सोंखारिनाय सोरजिनाय जि मोनसे दिनैनि सावस्रि एबा दिनैनि बे मोनसे हस्पिटालफ्राव सोरजिनाय आरो बेफोर थासारिखौ जोङो बाङाय गैया खालामनो थाखाय दिनैनि बे मोनसे इनिसिएटिभआव आरो सिगां समावबो जोङो जोहोलाव सोमला बसुमतारी सिभिल हस्पिटाल काजलगावआव थानाय बे हस्पिटालजोंनो जोङो लोगो नांनानै दिनैबो बेवहाय थै दान होगोन दा बेनिखायनो जों खावलायगोन जोंनियाव जाय नोंथांमोना थै दान होनो हाग्रा नोंथांमोना जाहाथे थै दान होयो आरो बेयो मोनसे बिराद गिदिरथार जोंनि थाखाय उदखारिनि बेरेखायै गसंथानायनि मानोना दहायनो बुंनाय जादों जे दिनैनि उदखारिया भाइलेन्स नङा नन भाइलेन्ट नेचारनि एबा भाइलेन्स गैयै माखासे उदखारिया नोंथांमोननि गोसोआव जोंनि गोसोआव गुबुन थासारियाव बे सोमजियो दा बेनिखायनो बेजों गसंथानायाव दिनै जोङो मोनसे बिदिन्थि हिसाबै आरो बेखौ गावनि गाव मावनांथार हिसाबै जाय नोंथांमोना दिनै थै दान होनो हायो नोंथांमोनखौबो जों खावलायबाय जाहाथे बे जोहोलाव सोमला बसुमतारीनि मुङै सिभिल हस्पिटालाव थानाय खमावबो माखासे बेमारिफ्रा आरो गुबुन जायगायाव गोलैसोनानै थानाय थैनि गोनां जानाय बिथांमोना जाहाथे जोंनि साफ्रोमनिबो थैजों रैखा मोनो बियो मोनसे उदखारि बेबस्थानिफ्राय रैखा मोननायनि मोनसे खाबु जागोन दा बेनिखायनो मानगोनां नोंथांमोन जोबनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो अराय सम गुबुन बेबायदिखौ जुजिलांनायखौ लानानै आरो दिनैनि जोङो आथिखाल समाव जाहाथे जोंनि गेजेराव अनलायनाय गोरोबलायजों जों दावगालांनो हायो आरो बिनि थाखायनो जोङो गोलाव सम जोङो दिनै इन्डियायाव नुनो मोनो जे जोङो जोहोलाव सोमला बसुमतारीनि मुङै जाय जोङो उदखारि बेरेखा सानखौ फालिबोदों जोङो 2000 सननिफ्राय फालिदों बिनि सिगाङाव जेब्ला राजीव गान्धी बिथाङा 21 मे खालि रुंसारि जाबाय उदखारिनि आखायाव बै दिनखौबो 31 मेखौबो इन्डियायाव उदखारि बेरेखा सान हिसाबै फालिदों नाथायबा दिनै जोंहाबो सिगनिफिकेन्स दं जोंहाबो बिदिन्थि दं आरो जोंहाबो बिनि फालिनायजों लोगोसे बर' हारियाव मोनसे मोजां फिथाइ मोननायनि बिदिन्थि जाबाय आरो बिनि थाखायनो जोङो उननि समावबो बे मोजां थासारिखौ दालांनायनि थाखाय समाज दाफ्रामनायाव जोङो बेफोर माखासे मोजां बिदिन्थिखौ लानानै दावगालांनायनि सम दा बेनिखायनो खेबसेबाव बाहागो लाफैनाय थुलुंगा होफैनाय आरो दिनैनि बे बिदिन्थियाव दिनैनि बे एन्टि टेररिज्म डेखौ ओंथि गोनां खालामनो थाखाय गोबां जोंनि दैदेनगिरि नोंथांमोना जोंखौ मदद होफैबाय बाहागो लाफैबाय जाहाथे उननि समावबो बेबायदिनो जोङो बेजों गसंथानानै जाहाथे हारियाव मोनसे अराय गोजोनलायनायजों अराय मोनसे खौसेथियाव आरो गोरोबलायनायजों जोङो बयबो बर' माहारियारि बादखौ लानानै माहारिनि
हारिनि सिनस्रियाव जोङो फ्रिडम फ्रम टेरर हिसाबै फ्रिडम फ्रम टेररिज्म जायखौ जोङो दिनैनि दिननिफ्राय जों हास्थायो आरो इलिगेल आर्म्सनिफ्राय उदां जानायखौ जों हास्थायबोदों आरो बेबायदिनो दिनैनि समाव सोरजिनाय नन भाइलेन्ट माखासे भाइलेन्स जानो नागिरनाय बेखौ जों अराय सम बेबायदिनो हेंथा खालामलांनांगोन। दा बे समाव नोंथांमोन बयखौबो खेबसेबाव हामबायनानै दिनैनि बे फिरफिला बिरहोनायजों जोङो सोमोन्दो लाखिनानै जे बिबुंथि आं बेखौ बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।